गेदेर मानसिनि गोरोन्थियानो जाबाय रावखौबो सिनायै, गावनि उन्दै गेदेर मान सनमान बिलायनो रोङै। बिब्दिखौ मानसि महरनि सासे जुनार बुंजायो। बिदि सुबुङा मालायखौ सिगि सग' खालामना गावखौल' नायो। बिब्दिखौ बर' रावजों बुङो गोजौनि सिरियाव हाथाइ गैयै। लेखा गोरों जाना सैथोखौ मानियाब्ला बे गोरों नङा। गोरों जानानै मालायनि मोजां हास्थायनो रोङैया गुबै रोंगौथि गैया। मानोना सैथोआ सोमजियो गोगो गोथार गोसोनाव। दोहोरोमा रज'यो बिब्दिनो गोगो गोथार सुबुंनाव। बेफोर गैजायै सुबुंखौ डिग्रि थाब्लाबो गोरों बुंजाया। खायफाया धोरोम सिबिनानै जिउआव मोनो गोबां फिथाइ। नाथाय खायफाया धोरोम सिबिनानैबो नाङो जिउआव गोबां दाय। नुबोगासिनो दङ धोरोम गुरुफ्रानो इनाय मावनाय मालायनि, सानफ्रोमबो दाजाब दानखं खालामनाय गावनि लाबनि। बेखायनो धोरोम लानानै दा खालाम गावखौ गुलाय गुजाय। आथिं आखाइ थानानैबो मोख्राया न' लुना थानो रोङा। बिदिनो आवसारि सुबुङा साननो हनो जेबो रोङा। नाथाय दाउ खौऔनि गारांखौ बयबो बाख्नायो। बिब्दिनो सैथोसुला सुबुंखौ बयबो गनायो। नाथाय उल्थां फाख्राफ्रा बिदिखौ बुजिनो रोङा। बाथौनि बेराया बायब्लाबो सिजौआ थैया। मानसिनि सोलेरा सेवब्लाबो जिउमाया सेवा। बेखौ मिथिना मानसि जोनोम लाना जुनारनि आखु दालासै। मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदिसै। बेखायनो हिंसाजों मानसिखौ फोथैब्लाबो जिउमाखौ फोथैनो हाखाया।